लोगोफोर सिख्लाफोर फैदो साब्रै बेनिफ्राय आं करामल माने मा करामलाव मानो फैदो करामलनि बागै बिसोर मिथिगोन ना मिथिया बेनि बागै आं सोंनो नागिरदोंमोन सिख्ला गथ'फोरा खारबाय दा उपाय गैया खारबाय गथ'फोरा थांथोसै दे नैसोरनाव सोंनि जोंनिनो मिडियानि मानसि बिसोरनाव आरो करामलनि बागै मोनथिनो नाजाबावनि बे करामलनि बागै आंनो करामलनि बागै बेनि बागै आं मोनथिनो लुबैदों बेनि हिस्ट्रि एक्सुवेलि दा गासैबो मानसिया करामल फैयो जों फट' नुयो भिडिअ नुयो ना बेरायफैनाय नाथाय जों बेनि जानकारी रावनियावबो मिथिया बे मा जोंनि बर'नि खेथि आदिबासिनि खेथि आसामिसफोरनि खेथि ना इण्डियानि सोरनिबा खेथि बेनि बागै माबा मोनसे बेयाव जोंनि मानसि बा जोंनि हारिखौ खुनु मथे नुवा बेयाव सोब गुबुन हारि खामानि मावनायाबो जोंनि जायगायाव थानानैनो जोंनि माने जायगाखौ जों नुवाबा बोरै जानो गिबियावनो गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरोबाव लोगोसेनो जय हिन्द लोगोफोर करामल गोबां मानसियानो करामल होनो ना करामलाव फैयो बाट लेकिन आं करामलनि बागै जेबो मिथिया बे करामलाव माने बे हाया बे साय बागाना सोरनि बेफोरखौ सोर राज खालामगासिनो दङ बेनि बागै आं जेबो मिथिया बेनिखायनो आङो मा बेयाव गोबां मानसिफोर दङ आङो सोंना नायनि करामलनि बागै बिसोरो मिथिगोन ना मिथिया फंबायमोन नोंसोर बबेनि डिमाकुसि खाथिनि बे करामलनि बागै सोरबा नोंसोर मायबा मिथिगोन नामा बे साय बागाना सोरनि गोदानसो गोदान नङा खाथिनिनो सोर मिथिगो नोंलाय एसेबां मानसिया करामल फैयो नंना नङा खिन्थु जों मायबा मोनसे जायगायाव थाङोब्ला बेनि बागै जोङो जानकारी लानाया जोंनि थाखाय गोनांथि नंना नङा अदे करामल बे हा एसेबां बुरजा हा सायबादि खेथि बे सोरनि आन्दाराव सोलिगासिनो दङ मानो हाया हानांगोन ना मोनथिनांगोन हानांगोन जों माने जोंनि बड'लेण्ड नङा जोंथ' लेण्ड होनना बुंना लायो ने बे लेण्ड होनना बुंना लायोब्ला जों दिनै लेण्डआवनो जों दिनै करामलाव फैनायाव जोंखौ गेटआव हाबनो होआखै हाबनो होआखैना अब्ला आं माबायदि हाबदों मिथिबाय आङो सासे डिफेन्सनि मानसि बेनिफ्राय आङो भिडिअ बानायनो मिडियानिसो मानसि होननासो आं हाबदो बेयावसो बिसोरो हगार हरदो बुजिबाय नोंसोर बोरै हाबदों बेखौ मिथिला गिदिंनानै फैदो नोंसोरबो अब्ला जोंनि लेण्ड बा जोंनि जायगायावनो जों बे जायगायाव हाबलायनो हाया नंना नङा नाथाय जों बे जायगायाव जोंनि बर'फोरा गोदोनिफ्राय खामानि मावनाय मोनब्ला साय पार्टि खानायमोनब्ला बेसेबां मोजां जागौमोन ना दिनै बेयाव मा गासैबो गुबुन हारि गोजा ओमफ्राय नोंसोरबो दा करामलनि बागै जेबो मिथिया फंबायमोन बबावबा जों माबा मोनसे बेरायनो थाङोब्ला जों बेनि जानकारी लानांगौ माबायदि मोनदों नों बेयाव फैनानै मोजां मोनदों खिन्थु बे जोंनि नङा बुजिबाय बुजिदों ना बे जोंनि नङा अब्ला नों बेसेबां दुखुनांथाव करामला जोंनि गासै मानसिया करामल बेरायफैयो नाथाय करामलनि बागै जों मिथिया आंबो मिथिया आं नाथाय मोनथिनो लुबैदों थेंक इउ फंबायमोन बै सोंबोनि आरो माथो रावबोआनो गैया माथो फैथालि गाड़ी पर तेरी होते
দাদা আপোনালোকে লোকেল নাকি হাতীগড় মই এটা কথা সুধিম এইটো কৰামল বোলে কয় ন এইটো কৰামল এইটো যেটো খেতি কৰাটো গোটাই বেলেগ মানে আমাৰ আদিবাসী গিলা কাম কৰি খায় ন ইয়াৰ পিছত এইটো কৰামলটো কাৰ আন্ডাৰত চলি আছে এই মেগাছৰ আন্ডাৰত কৰামল উইলিয়ামছন কৰ মানুহ এইটো এখলে হেৰিৰ আছিলে ফৰেনৰ আছিলে এতিয়াতো ইণ্ডিয়ান ইয়াতে হেৰি আমাৰ কলকাতাৰ আন্ডাৰত আছে মেগাছৰ হেড অফিচ কলকাতাত আছে মানে ইচ্ছালৈকে মানে বেলেগৰ মানে কিবা ইংৰাজ ইটো চনৰ ইংৰাজত নাই আগতে মানে এইটো ব্ৰিটিছে বনোৱা না বাগান ব্ৰিটিছে বনোৱা ব্ৰিটিছে বনাইছিল এতিয়াতো ইণ্ডিয়ান কমাণ্ডে চলাই আছে মেগৰ্ছ বুলি এটা গ্ৰুপছ আছে এইটোৱে চলাই আছে এইটো চলাই আছে ইয়াৰ পিছত মানে কিমান মান ইয়াতে বিঘা থাকবা পাৰে নাই এইটো ইমান হেক্টৰ কম নহদিও এইটো মানে মেক্সিমাম আপোনাৰ 900 এইটো উইলিয়ামছন কি আছিল উইলিয়ামছন মেগৰ্ছ উইলিয়ামছন তাৰ মালিক মেন মালিক মানে কোম্পানীৰ নাম এইটো উইলিয়ামছন একচুয়ালি বাহিৰৰ নামটোতো ইংৰাজী মানুহ হয় একচুয়ালি ইংৰাজী নাকি বাহিৰত ইংৰাজী পৰা ব্ৰিটিছৰ পৰা এৰিলে হেৰি ইণ্ডিয়ান হেৰিতে এটা আছে না ইণ্ডিয়ানৰ তাতে আছে হেড অফিচ কলকাতাত বেলেগৰ দেশৰ আন্ডাৰতো নাই মানে অলপ চলপ আমি শুনা পাইছি ইয়াৰ কাৰণে মানে আমি ক্লিয়াৰ কৰিব লাগে তাৰমানে আমি এটা জায়গা যেনেকুৱা টাটা টি আছে টাটা টি এইটো হৈছে মেগৰ্ছ উইলিয়ামছন মেগৰ্ছ সবৰ বেলেগ বেলেগ কোম্পানী আছে বেলেগ বেলেগ কোম্পানী আৰু এইটো অৰ্গেনাইজেশ্যন পুৰা অৰ্গেনাইজেশ্যনৰ আন্ডাৰত আৰু ইয়াতে কিহৰ কাৰণে সোমাবা নেদে ইয়াতে গেটতো মানা কৰে কেতিয়াবা মানে বেছি এলাও নাই আৰু ন নহয় আমিও মই আজি ইয়াত ফাৰ্ষ্ট আহিছো মই একচুৱেলি হাতীগড়ৰ পৰা আহিছো অলপমান জানে আৰু আমি বাগানৰ জানো মানে আমাৰ মানুহ সদায় ফুৰিব আহি আমি দেখা পাই থাকো তাৰপিছত একচুৱেলি এইটো আমি এটা কিবা তাৰ হিষ্ট্ৰীটো থাকিব হয় নে নহয় আমি বৰ্মা হয় বৰমা বাক্সা হয় মইতো পাঠশালাৰ হয় কেনেকুৱা জানে আপুনি আমিও নাজানে মই মানে হাতীগড় টি ষ্টেট আছে যে তাতে পাব এইটো পোৱাৰ আগৰে তাতে চাকৰি কৰো হস্পিটেলৰ ফাৰ্মাচিষ্ট হয় মই তো আজি এনে ফুৰিব আহিলো ইয়াতে বহুত বহুত ধন্যবাদ আমি এটা মানে ইয়াৰ বিষয় আমি মানে বুজি পালো আৰু কি থ্যাংক ইউ जोंनिनो मिडियानि मानसि बिसिनाव आरो करामलनि बागै मोनथिनो नाजाबावनि आंखौ फल' खालामबाय था Come on. आं नोंसोरनियाव फंनैसो बाथ्रा सोंनोसै फंबायमोन बे करामलनि बागै आंनो करामलनि बागै बेनि बागै आं मोनथिनो लुबैदों बेनि हिस्ट्रि एक्चुअली दा गासैबो मानसिया करामल फैयो जों फट' नुयो भिडिअ नुयो ना बेरायफैनाय नाथाय जों बेनि जानकारी रावनियावबो मोनथिया बे मा जोंनि बर'नि खेथि आदिबासीनि खेथि आसामिसफोरनि खेथि ना इण्डियानि सोरनिबा खेथि बेनि बागै माबा मोनसे जानकारी बुंनो थाङोबा जों इमान मिथिया जेनेबा थेवब्लाबो एसे खोनानाय बायदिबा एसे मिथिनाय बायदिब्ला जे आगोलाव ब्रिटिशआ सालायोमोन होनना बुंदों बेखौ जे ब्रिटिशआ सालायनाय समावनो होमबा बेहाय ब्रिटिशनिफ्राय बेहाय बानायनो फैनो थाखाय जे मोनसे हेलिपेड बानायना दोनदों बेहाय ब्रिटिशनिफ्राय दा खोनानाय मथे ओरैबायदि जाना दङ दा ब्रिटिश सोरखारा माने रिभिनिउखौ बाहाय एसे लाङो होननाय खोनादों आरो बेनिफ्राय दा ब्रिटिश सोरखारखौ एसे सालायो आरो स्टेट गभर्नमेन्टआबो सालायो आरो सेन्ट्रेलाबो जोंनि माबायाबो जोंनि इण्डियाबो मोनो आरो बेनिफ्राय एसे जे बेखौ गोबाव समनिफ्रायनो बानायनाय जादों आरो बेहाय बुंबावदों माने मिथिनो मोननाय बायदिब्ला ब्रिटिशनिफ्राय फैबाय थायो बेहाय हेलिपेड फैयो खौरां लानो थाखाय बेनि थाखायनो बे दिनै बे समायना बे जायगाखौ जे हेलिपेड बानायनो थाखाय बानायनानै दोनदों आरो बे हेलिपेडसो आरो ना हेलिग्राउन्डसो बेहाय माने फैयो आरो माने बेरायनो मोजां नाङो नेचारेल जायगा टी गार्डेन दङ फारनैथिंबो गेजेराव मोजां आरो बिथिं पाहार नुयो बेनिफ्राय अब्ला आंनावथ' एसे दुखु दङ दिनैसिमबो बे जोंनि बड'लेण्डआव जोंनि लेण्ड जायगायाव ब्रिटिशनि माबा दंबावलायो बेनि सायाव मा बुंनो सानो एक्चुअली आं नैबे मोनसे बाथ्राखौ बुंनो सानदों दा जों गावनि जायगायावनो माने ओरैबायदि खालामजादों जों माने भट रिकुवेस्टनि गेजेरजों माने हाबनो मोननाय बायदि जाबाय आरो जोङो मानो होनोब्ला कुनु एलाव गैया बैजोंबो ताला बन्द बैजोंबो ताला बन्द माने बेयाव जोंनि मानसि बा जोंनि हारिखौ कुनु मते नुवा बेयाव सब गुबुन हारि खामानि मावनायाबो जोंनि जायगायाव थानानैनो जोंनि माने जायगाखौ जों नुवाबा बोरै जानो दा बेयाव नों बबेबा बाहेरनिफ्राय फैनानै जे नुफैगोन बेखौ आसा खालामाखैमोन आरो
आं एक्चुअलि आगोलावबो फैखांबाय गेजेराव फैदोंमोन आरो सानसेखालि जों मिडियानि माखासे लोगोफोरखौ बिथांमोना बुंबाय थानायलाय फैदोंमोन बेयावबो खिन्थु हाबनो होआसै दिनै आरो खनसे रिकुवेस्ट खालामनो होननानै फैनायाव माने मोनथारबाय आरो न' बेयावबो बहुत षড়যন্त्र मा बुंबावगोन नै आदा बिथाङाबो बुंबाय करामर नायनि होनना बुंबाय डिटेल्स होनायनि उनावसो बेबो खिन्थु दा जों फैखांनायनि उनाव बहुत जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ आं दासो माने हालो फैनाय नुदों आरो न' सारितानि उनावसो टाइमनि बाथ्राखौ बुंदों 4टानि उनाव जेलानोखि बेयाव साहा बागानाव खामानि मावग्राफोरा ओंखारगोन अब्लानोखि हाबनो मोनगोन खिन्थु बेयाव जाय मानसियानोखि 4टानि उनाव फैगोन मैदेरनि फै बा मोसानि फै बिदिखौ नों एसे माने माबानांगोन आरो गिनांगोन मानो होनबा 4टानि उनाव फैनाङा रावबो मानो होनबा बेयाव सानफ्रोमबो मैदेर ओंखारो होननानै आगोलनिफ्रायनो जों मोनथिदों खिन्थु आं बेखिनिखौनो बुंनानै दुखुनांथाव बाथ्रा आरोना जोंनि जायगायाव थानानै एकदम बिराद दुखुनांथाव ओरैबायदि दुखुनांथाव बुंदों खिन्थु जोंनि हारिफोरा बुंदों बिटिसिआव जिमाननोखि माने एरिया दङ हा दङ बे सोब जोंनि बर' हारिनि हा होननानै बुङो खिन्थु जोंनि बर' हारिनिफोरा दिनै मानो मोना हाबनो मानो मोना करामराव मानो हाबनो मोना बेनो मेन सोंथिया बेखौ जोङो सोरबा गिदिर गोलावफोरजों रायज्लायनांसिगोन